गरमु बाथौ थानसालियाव आर'जनि हाबाफारि लानाया जोंना गरेस्वर बियाबा लादों, बिथांमोना दैदेनदों। आरो दिनैनि बे गरमु बाथौ थानसालियाव आर'ज लानायनि हाबाफारियानो जाहैबाय सुबुंनि सान्थिनि थाखाय, गोजोननि थाखाय, बयनिबो गाहामनि थाखाय। दिनैनि बे हाबाफारियावनो बिटिआरनि बारग' होनांसिगोन, बारग' सिबआ बाहागो लाफैदों। बिनि अनगायैबो गरेस्वरनि सासे बिजाथिया बाहागो लाफैदों। बिथांमोन बाहागो लाफैनाया बिथांमोनहाथ' जिहेतु बेयो मोनसे थानसालि बा मन्दिर, गासैबो केन्डिडेटफोरा बा केवल बर'ल' नङा, गुबुन केन्डिडेटफोराबो बेवहाय इसोरनि खाथियाव बोर लानो हानायनि बा बोर लाफैनो हानायनि अधिकारा दङ। दा जोंनि गेजेराव केन्डिडेटफोरा थानसालियाव बोर लाफैनाय बा आर'ज खालामनाय बाथ्राफोरखौ पलिटिकेल नोजोरजों नायोबा थिग जानाय नङा, जिहेतु बेवहाय बयहाबो अधिकार दङ इसोरनि खाथियाव आर'ज लानाय। मालाबा मालाबा जों नुनो मोनो राजनितिखौ जिहेतु धोरोमखौ लाना राजनिति खालामो, आरो जों खोनानो मोनो बबेबा बाथौ थानसालिफोरखौ नंखाय प्रल'भन होनानै राजनिति खालामदोंमोन नामा सार? आं दासिम बिदि मोनाखै, जेन'बा मा होनो पलिटिकेल लिडारफोर बा जोंनि बे सिबानो जा, बारग' इएम बा एमसिएलएफोरानो जा, थानसालियाव थांनानै जे गाव माबा मोनसे मदद होनो हागोन बा मदद होगोन होननानै जे बाथौ सिबियारिफोरखौ गावनि खलिया खालामनानै लांनाय बा गावनि फारसे लांनाय, बे नोजोरा आंनिसिम दासिमबो सफैथ'वाखै।